हौवाया जिउ गोमालांबाय आहा न'खर फोथांनांगौआ बिराद गोब्राब सार अननानै जोंखौ आखायाव लानांगोन आरो बे मोननांगौखौ होथारनांगोन दा जोङो साब्रै आरो न'खरसेयैनो जों साब्रैना गासिबो मुंख्लं जाजोबनाय बर' हारिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै सोमावसारनाय मुंख्लं जानाय बिग्रायारि आफाद NDFBनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरनि न'खरनि सोद्रोमाफोरा गोबां दुखु दाहाजों सम बारहोनांदों। बिथांमोनहा सोरखारनिफ्राय मोननांगौ खाबुफोरखौ दासिमबो मोनाखै, जायनि थाखाय मुंख्लं न'खरनि सोद्रोमाफोरा खुद्रिनायजों लोगोसे दुखु मोननाय फोरमायदों। आब'निफ्रायनो सोंलांनोसै, आब'निया ओरैनो हौवाया मुंख्लं जादों ना फिसाफोर? आंना हौवासो मुंख्लं जादों। हौवाने बेसे गोबाव जाखो? गोबावसिनो जाबायदां। औ औ फिसाफ्रानो उन्दै उन्दैमोन। फिसाफ्रा दा साबेसे थालांदों? 3 हौवा गोजा। ओमफ्राय बे मुंख्लं लिस्टआवहाय नोंनि बोरायनिया फैदोंना फैयाखै? आंनि बोरायना लिस्टआवबो फैबाय आरो पुलिसफ्राबो इनकुवारि थांजोबखाबाय। ओमफ्राय मिलायबाय होनदोंमोन। ओमफ्राय माला मोनो बिनि जेबो सिमा गैया ने? सिमा गैया। देरलायलायबाय। फिसाफ्रा दा बेसेबां क्लासाव फरायो? फिसाफ्रा गासै दा फरायनाया मेट्रिकआव थाबथाजोबनानै दङ। सोरबा फेल जाबाय। खस्थ' मस्थ' फोरोंबोबाय ने? एसे एनै मोननो लुबैयो। आब'निया? आंनाबो दा हौवायानो थैदों। दा आवगाय बेनो थैदोंमोन। दा फिसा मावरियाफोर 2 थालांदों। सासे आलायारन स्कुलाव दोनदोंमोन, प्रमिरानि स्कुलाव। नाथाय मा जाहोनाव थैदों आंबो मिथिला। दा फिसायाबो थैबाय, फिसालायाबो थैबाय। दा फिसाफ्रा साबसे दंबावो? दा दङ, फिसाला सासे दंबावो। आं बेजोंनो जानोसै। गले गले आं बुंखादों सारनिसिमबो, सार आंखौ अननांगोन, आंहा रावबो गैया, आं बे फिसा हौवाजोंनो जानोसै होननानै सारनिसिमबो खावलायहैखांखाबाय आं। सोर सारनिसिम खावलायहैनाय जादों? सार फेरेंगारनिसिम। ओमफ्राय मा बुंहरदों बियो? सारा बुंदों आरो जागोन दे होनना बुंदों सारा। नाथाय बिनि गेजेरजोंनो सारा अननांगोन, नायनांगोन आंखौ, आंहा रावबो गैला, बे फिसा हौवाजोंनो आं जानोसै। दा बेखौनो आं खावलायनो सानो सारखौ, मा खालामनो। बेसेबां गोबावनिफ्राय आङो नेनानै दङ सार। नोंसिनिबोथ' नुदों आरो मिथिं दावथेन समाव आं ओंखारखायो सार। जाबो फिसा दं हिसाबै समाव सोलाबो समाव सोलाबा सार। अननांगोन, नायनांगोन। आं जाबाय बे खुंग्रिं दै गुदुङावनो जोंना न'आ। फिसायनि नामा मा नाममोन नोंनिया? लाइफां बर'। लाइफां बर' ने? औ। आं सारनिसिमबो थांनानै आं सारनोबो खोन्थाहैखाबाय। आंबो सिनायथि लाहैखाबाय सारजों। जेब्लाबो आंखौ अननांगोन सारा। दाख्लैबो आङो फिसायबो थैबाय, फिसा हौवाबो थैबाय। फिसा हौवा थैनायनि गेजेराव दिनै फिसाजों जानो दिनै आं मा खालामबावनो, आंहा जेबो राहा गैला होननानै आङो मोनसे दखान फिसा होनानै आं जायो सार। फिसाखौ आंहा फोरोंनांगौ, नायनांगौआ आंनो सार। आं मा खालामनो। गामियावनो ना खुंग्रिं साइडआवनो होयोना दखाना? आं न'आवनो होयो। सेलेखा ने? आं खस्थ' मस्थ' खालामनानै जायो सार। नोंसोरबोथ' नुहैखाबाय। आरो फिसाखौ दिनै फोथांनांगौआव आंहा दाख्लै बिमायाबो थैनोसैमोन सार। सारनिसिमनो आङो दाख्लै सिनायथि लाखाबाय, साराबो आंखौ नायबाय, अनबाय थाइसे थाइनै। सारखौ आङो दिनै साबायखर बावनो हायाखै, थेवबाबो मिडियानि गेजेरजोंनो आं साबायखर बावहरदों सार। आंखौ नायथारनांगोन, अनथारनांगोन। सारा दुनियाव आंखौ मिन्थियो, नोंसोरबोथ' मिन्थियो सार। आंहा जेबो राहा गैया, आं बे फिसा हौवाजोंनो जानोसै। सासेया थैबाय, सासे दङ, आं बेजोंनो जागोन सार। फैनानै नायफैनो हागोन। दा फरायगासिनो ना बियो? फरायगासिनो दङ। बेसेबां क्लास मोनखो बियो? दा 9आव मोनबाय। 9आव ने? बबे स्कुलाव फरायो बियो? खुंग्रिं स्कुलाव। आच्छा। दा सारा समाव आंखौ अननानै गैयि हिसाबै नों अनोबा मालाबा फैनानैबो नायखावफैनो हागोन सार। नोंगौ नोङा रायजो राजानावबो सोंफैनो हागोन सार। आरो नोंनोथ' मिन्थिखादों सार, आंखौ जेब्लाबो अननांगोन। मिडियानि गेजेरजोंनो आखाइ खबजोबनानै आं निमाहा बियो सार। आंखौ अननांगोन, आंखौ नायनांगोन, आंनि न'खरखौ फोथांनांगोन सार। आं फिसा हौवाजोंनो जागोन, आंहा रावबो गैया। आंनि जिउआनो बरबाद जानोसैमोन दाख्लै फिसा हौवाखौ नायनांगौ। दा मा खालामनो सार, आंहा न'खर फोथांनांगौआ बिराद गोब्राब सार। दिनै बे फैसाखौनो, हौवाया जिउ गोमालांबाय, बे फैसाखौनो आङो नेयै दङ। फारसेथिं हा हुबो गैला, फारसेथिं मोसौ मोसाबो गैया। दिनै सारमोननिखौनो होगोन होननानै, फिसायनि थाइसे थाइनैखौनो मोनगोन होननानै नेनानै दङ सार। अननानै जाफुंहोनांगोन, अननानै आखायाव लानांगोन सार।
सार फेरेंगानिसिम आं जेब्लाबो खावलायहरो सार नोंनावबो थांनानै सारजोंनो फेस टु फेस रायलायदों नाथाय अनथारनांगोन सार दिनै मिथिं दावथिनावबो आं ओंखारो सार एसे एनै सोलाबनायाव उफाय गैया मा खालामनो सार आंहाबो फिसा फिसौ दं जेब्लाबो ओंखारबाय थानो हाया सार आं हानायाव ओंखारखायो सार आरो आं दखान फिसा होनानै जानाय फिसाफोरनोबो आंहा गांसे गांनै लेखा बायनांगौ खस्थ' मस्थ' खालामना आं जायो बिनिखायनो मिडियानि गेजेरजों बुंहरदों सार दा साफ्रोमबो मोननांगौखौ बयखौबो मोननो थाखाय आंल' मोननानै जाया सार बयबो मोननांगोन लिस्टआव ओंखारनाय हिसाबै आङो दिनै नेनानै दङ सार जाहाथे बयहाबो फिसा फिसौ दं सोरहाबा फिसायनि थाखा फैसाखौनो नेनानै सोरनाबा फिसा थैबाय सोरनाबा हनै बिफा बोरायानो थैलांबाय दिनै नेयै नेयै दङ जोङो सार बे फैसाखौ मोनोबा जों माबा मोनसे सुबिदा मोनगोन बा माबा मोनसे इनकाम खालामनानै जों जानो हागोन बेबायदि साननानै नेनानै दङ सार ओंखायनो दा बयनिबो लोगोफोरनि थाखायबो बा गाव गावनि थाखायबो आखाइ खबजोबनानै निमाहा बिनानै सारनिसिम बे मोननांगौ फिथाइखौ जाफुंहोनो थाखाय सारनिसिम निमाहा बिनानै आं खावलायदों सार अननानै जोंखौ आखायाव लानांगोन आरो बे मोननांगौखौ होथारनांगोन सार आं बेनिफ्रायनो दोनथ'नाय जाबाय सार आब'निया फिसायना फिसाला आंना हौवायानो थैदों हौवायानो मा जायगामोन नोंनिया जोंना थिनं दैमुगुरि दैमुगुरि चिरां जिल्ला चिरां नङा आरो आथियाबारिनो क'क्राझार जिल्ला क'क्राझार जिल्लायानो ओमफ्राय जों दासिमावबो जोङो फिसायनि थाखाय बिदिनो एथ'ग्राम माने गारबाय थाबायबाय थाइसेबो थाखा मोननाय जायाखै जेनेबा जोङो बेफोरनि थाखाय फिसा फिसौ खांनायावबो जों खस्थ' जेरा खांगासिनो दं फिसाफ्रा साबेसे दं सासे ओरैनो आंना फिसा हिनजावा फिसा हिनजाव सासे आरो जों सारनावबो गले गले थांबाय हैबाय आरो सारा बुंबाय थायो माने हैनाय समावबो थांनाय समावबो होगोन आं लासै सोसनगोन नायगोन होनो दासिमबो जोंना लिस्टआव सिखाराखै गुबुनना लिस्टआव सिखारबाबो जोंना सिखाराखै जोंना दा जोङो साब्रै आरो न'खरसेयैनो बिजावजालिजों ओमफ्राय बिनानाव ओमफ्राय बिबोनां आरोखि जोङो साब्रै न'खरसेयावनो आरोखि ओमफ्राय दा जोंना बिसिनिया गासिनाबो मुंख्लं जाजोबखादों जों साब्रैना गासिबो मुंख्लं जाजोबनाय सानसेयैनो हरसेनि बिथोरावनो ओमफ्राय मा जायगायाव जादोंमोन बे घटनाया दैमुगुरि आथियाबारि फुस्ताबि गोलैयो जोङो दा साफा थालांबाय आरोखि जों ओमफ्राय फिसाइफ्रा खनसेनो थैजोबखादों खेनसेनो हरनि सानसेयैनो थैदों आरो 2003 दा ओमफ्राय जेबो मोननायानो जायाखै आरो दा ओमफ्राय लिस्टआवबो ओंखारनाय जायाखै मालाय गुबुनफोरना ओंखारबाय जों बेफोरबायदिनि लिस्टआनो जोंना ओंखाराखै मा नाममोन आंनि मुङा थेरे आरो थैनायनि मुङा रुबिराम बसुमतारी मोसाहारि बिस्ति नार्जारि ने रुबिराम नार्जारि दाउखा बसुमतारी ओमफ्राय सासेनिया ओमफ्राय नोंसिना जायगा दाबसेयावनो गामि मोनसेयावनो आंना हनै सैद'आवनो गोदो एबसुआवनो गावथारजादों आच्छा पुलिसफोरजोंनो गावथारजादों आंहाबो फिसायाना फिसाया ओमफ्राय फिसानो उन्दैसोमोन सासेयाथ' मानबायनो गोरोंमोन फिसाया साथाममोन आंना दा फिसाफ्रा देरजोब्बाय ने फिसाफ्रा देरजोब्बाय सासे बिया जाबावबाय आरो फिसा हौवा सासे दङ दासिमबो मोना आरो जेबो गैया आंहा आरो नै लेखा फाथ'खौनो बे फेरेंगा सारनावबो हैबाय जोङो लिस्टआ फैयाखै लिस्टआनो गैया ओमफ्राय फाथायगोन ना फाथायजाया जोङो लांखोना लांजाया जोंथ' मिथिला जों हैबाय जों सारनो होबोबाय ज'नो जों बिसोरो ज'नो हैदों दा गैया आरो जोंना नामानो गाखोआखिसै जों खेबथाम गथायहैबाय आरो सार फेरेंगानाव होमबाबो नोंसिना लिस्टआनो फैयाखै थानायाव आंनि ज' फैनाय जायाखिसै जोंना दा जों बेखौनो लुबैयो सारनिफ्रायबो अननानै आजां खस्थ' फोरोंबोबाय जोङो फिसाफोरखौ नोंसिनाबो गोरलैमोन आंनाबो गोरलैमोन जों दासिमबो मोना
6 मास बिदिबो जादोंमोन जोंनि फिसाफ्रा सासे जोंनि लेखायासो लेखा नंला नामा होननानै फसंथानफोरखौबो गिखारनांबायसो जोङो नायजाया हरजाया दा अननानै जोंबो गावनि मेथेंबाबो जोंबो थाङो ओंखारलाङो जेरावखि जाया जेरावखि थाङा मेथें जायो बावबो थाङो दा अननानै जोंखौ सारा अननानै एसे नायबा नायोबा जों मोजां मोनगौमोन जोङो